आसा दैमारि नोंथां बेबोथ' गोजोनथाव बाथ्रा नङा होमबा जों गोदो फरायनाय समनिफ्रायनो लोगोखामोन आरो दाथ' बियाइसो जाबावनो बेफोरलाय जाखानांगौ नोंथां आसा नोंथाङा गोसोआव दंना गैया गोदो काजलगाव बैसागो जायोब्ला आं बुंनायखौ नोंथाङा फिसाजो मोनोब्ला आं फिसाज्ला मोनोब्ला नोंथांनि फिसाजोखौ आं बिहामजो लाबोगोन होननायखौ नोंथाङा आरो दाबोनो बावाखैना आरो फैद' बेबि आच्छा बेनो आंनि फिसाजो खुलुमबाय आदै जागोन दे नोंथां साहाया लोंदो दे जागोन दे बाबु नोंथाङाबो लादो साहाया लोंदो दे जागोन दे आच्छा नोंथां जोंना फिसाज्लाया फैगौ दानजोबबानो गावनि खामानियाव दिल्लीयाव थांफिनसिगोन बेनिखायनो आंनि फारसेनिफ्राय जुलिनि खालारखौ थिग खालामनो सानदों आङो ब्रह्म नोंथां आं पन्जिकायाव नायना फैखादों जानुवारिनि 23 खालाराव मोजां सम गोलैदों बेनिखायनो बै दिनखालि थिग खालामनोसै नामा बिदिब्ला बेनो जाथोंसै आरो मानोथो गोबाव खालामबावनो नोंसिनाबो थियारि खाबालाय आरो माथोबाव थाबैनो खालामनायानो मोजां जासिगोन बिदिब्ला बिदिनो जाथोंसै 23 जानुवारियावनो थिग खालामनोसै जामाइजोआबो दिनै सौफैमारनायमोनब्ला मोजां जाथारगौमोन जागौमोन पुर्णिमा नै खाबा लांफैदोसाय